खना लादों दानियासिमखौ एसे खनानै होगोन दसे उनाव दे नोंथांमोनानो इसेबां जस होनानै दोनखायो नोंथांमोना खनो हागोन होननानै बुंखाबाय आरो आंखौ मानो खननो होबाय थादों एसे बर' मेथाइ खननो लादों नङा होमबा सिख्लाफोर सेंग्राफोरा एसेबां जसाव दोङो नै जोंहानि फंबाय बिथांमोना गासिबो मोसानो हानाय बायदि रोंसै जोबोद समायना बर' मेथाइ खननो हेल' सेंग्राफोरनि मेंबाय नामा एसेबां बाज्ल'बाय हा उन्दुनो ओंखारनाय बायदिसो मोनलायलांबाय आं जोंनि जिरायग्राफोरखौ उन्दुनो ओंखारदों नामा मादैमोना एसे बुंहरदो दे उन्दुनो ओंखारदों नामा आबैमोन मादैमोन ओंखाराखै बोरै गासैबो थिगैनो दं जा स्टेजआव मोसाग्राफ्रा गायकजों नांजाबनाङा दे खाथि मोसाबाबो जेबो नङा नांजाबनाङा दे जेबो नङा मोसाजायो नांजाबनाङा आरो जेनेबा थुनलायलाबायनाङा आरोखि